मर्निं टु अल बड' क्राइम निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ आसाम पन्चायत बिसायख'थिया 10 फेब्रुवारियाव जागोन, हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया रोखा खालामो दि रायजोआव पन्चायत बिसायख'थिया 10 फेब्रुवारिसिमाव जोबगोन। बिथाङा क'क्राझाराव आसाम आयेन आफादनि बाजेट जथुमनि जर'खा सानसेनि जथुम खुंनायनि बिथांखिखौबो फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। बावैसो जालांनाय उफ्रा बिसायख'थिनि देरहानायाव बाहागो लानानै शर्माया मोनबा बिधान सभा बियाबफोराव बिजेपि आरो बेनि हेफाजाबगिरिफोर एजिपि आरो इउपिपिएलजों मोननो हानाय मख'जाथाव देरहानायखौ नोजोर होदोंमोन। बिथाङा जर'खायै सामागुरि मासियाव जारिमिनारि देरहानायखौ दिन्थिदोंमोन, जायखौ 25 बोसोर बैसोनि उनाव कंग्रेसनिफ्राय मोनफिननाय जादों। शर्माया बे बाथ्राखौ गोसो होनानै बुंदों दि रावबो सोरखारा हाबफैनायनि आयदायाव गोरोबथा खालामनाङा, जाय हायुंआरि रैखाथिनि सायाव बिजेपिनि गसंथानायखौ आरोबाव गोख्रों खालामो। गिबि मन्थ्रिया फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव दोलोनि गोख्रों दिन्थिफुंनायनि सायाव फोथायनाय फोरमायदों। नैथि खौराङावनो दङ एआइइउडिएफआ हाइलाकान्दिनि एमएलए जाकिर हुसेन लास्कारखौ 6 बोसोरनि थाखाय दोलो बेरेखा खामानिनि थाखाय सासपेन्ड खालामदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला अल इन्डिया इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्ट एआइइउडिएफआ हाइलाकान्दिनि एमएलए जाकिर हुसेन लास्कारखौ दोलोनि बेरेखा खामानि मावनायनि थाखाय 6 बोसोरनि थाखाय पार्टीनि गुदि सोद्रोमाफोरनिफ्राय होखारथ'दों। बे थिरांथाया पार्टीनि मावफुं आफादजों लाजादों। खुंथायनि गाहाय नेहाथारि आरो एआइइउडिएफ आयेन आफादनि दैदेनगिरि हाफिज बासिर आहमेद कस्मीजों सागान होजानाय गांसे लाइजामनि गेजेरजों दोनथ'नायनि बिथोनखौ होनाय जादोंमोन। बे लाइजामखौ मावख'आरि महरै एमएलए जाकिर हुसेन लास्कारनो दैथायहरनाय जादोंमोन, जाय बिथांनो थिरांथानि बागै फोरमायदों। दोलोआ एमएलएनि मावथायफोरनि फिननायाव मोनसे आब्रुथियारि राहा महरै बे खामानिखौ फोरमायदोंमोन, जायखौ गावनि मुलाम्फानि थाखाय खहा गोनां होनना साननाय जादों। थामथि खौराङावनो दङ आसामाव गुबुन गुबुन लामा जाब्रबथायाव 3 सुबुंनि जिउ खहा, गोबां जोखोम। रबिबारखालि गासै आसामाव गोबां लामा जाब्रबथायनि जाहोनाव 3 सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। चापर खाथिनि बहलपुर नाथपारायाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायाव थाबाय थानाय ट्रेक्टरआ गंसे मटर साइकेलजों सौग्रावो, जायनि जाहोनाव बहलपुर नाथपारानि थागिरि हेमन्त नाथआ हरखाबै जिउ गोमायो। गुबुन सासे सालायगिरि तरुण नाथआ गोब्राब जोखोम जायो आरो बिथांखौ गोजौ फाहामथायनि थाखाय बङाइगावआव लांनाय जायो। जायगानि सुबुंफोरा जाब्रबथायनि जाहोन महरै ट्रेक्टरनि जानला-मोनला पार्किंनि अजद होयो। माकड़ी गवालपारा माहारियारि राजा लामा 17 आव मोनसे गुबुन जाथायाव गंसे स्प'क कार आरो गंसे मटर साइकेलनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनायाव बङाइगावनि शंकर बर्मननि जिउ गोमायो। फारसेथिं गुबुन सासे सालायगिरि मधु राभाया गोब्राब जोखोम जायो। बिबानगिरिफोरा जाब्रबथायनि सोरगिदिं थानाय थासारिफोरखौ नायबिजिरगासिनो दं। बे समावनो बिश्वनाथनि बाघमारी सेन्टाराव गंसे गोख्रै खारनाय ट्राकआ सौग्रावनानै मनज दास मुंनि सासे लाइमोनखौ बुथारो, जायखौ अपु दास होननानैबो मिथिनाय जायोमोन। थाबैनो देहा फाहामसालियाव लांनायनि उनावबो डक्टरा बिथांखौ थैबाय होनना फोसावदोंमोन। पुलिसआ बै समनिफ्रायनो जाब्रबथायाव लोब्बा थानाय ट्राकखौ जब्द खालामनो होननानै खौराङाव मोननाय जादों। ब्रैथि खौराङावनो दङ आसामाव फेब्रुवारि 2025 मायथाइयाव एडभान्टेज 2.0 समिति खुंगोन। आसाम सोरखारा 24 आरो 25 फेब्रुवारि 2025 मायथाइयाव साननैनि मुलुगनां फालांगियारि जथुम खुंनो सानथांखि खालामदों। बे बाथ्राखौ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 24 नबेम्बर रबिबारखालि फोसावदों। एडभान्टेज आसाम 2.0 दि ग्लबेल इनफ्रास्ट्राक्चार एन्ड इनभेस्टर्स समिति मुंनि बे हाबाफारिखौ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ बेखेवगोन, जेराव मिरु रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ जोबनायाव जथुमाव बाहागो लागोन होनना साननाय जादों। बेजों लोगोसे दोरोङारि झुमुर मोसानायजों लोगोसे जुनिया हारिमुआरि दिन्थिफुंनायफोरा मुलुगनि स्पटलाइटआव आसामनि उनमोनथाइखौ दिन्थिगोन। मुलुगनां रां थिसनथायगिरिफोरखौ गोसो बोनो थाखाय हादोर गेजेरारि थाखोआव बे हाबाफारिखौ फोसावनो थाखाय रायजोनि थान्दै हानजाफोरखौबो थि खालामनाय जादों। गुबुन मोनसे गोनांथार फोसावनाया लामा रोखा खालामदोंमोन दि आसामाव पन्चायत बिसायख'थिया बे दानावनो जागोन। बाथि खौराङावनो दङ गुवाहाटी पुलिसआ डाकाती हानजाखौ हमदों, सा 7 खौ हमदों मोनसे गेदेर जाफुंसारनायाव। गुवाहाटी पुलिसआ रबिबाराव आसामनि दरं जिल्लायाव सा 7 सोद्रोमा गोनां डाकाती हानजाखौ हमदों। सुलुंनि बादिब्ला डाकातीफोरनि मोनसे हानजाया बावैसो गुवाहाटीनि जफरिगक ओनसोलाव गोबौ हाथियारजों थाग्रा एपार्टमेन्टफोराव हाबदोंमोन।
जाथायनि उनाव मोनसे गोरोबनाय सिग्रोमनायनि समाव बे हानजाखौ हमनाय जादों। बे अपारेसनखौ लटाससिल पुलिस थानानि अफिसार इनचार्ज अ.सि. ज्यतिषमान न्यकनि दैदेननायाव खालामनाय जादोंमोन, जाय हानजाखौ हानजानि बेरेखायै गोख्रोङै सिग्रोमनायाव दैदेनदोंमोन। हमजानाय सुबुंफोरा जाबाय सदेक आली, आकबर आली, लकमान आली, आबु बकर सिद्दिकी, शेदुल रहमान, दरं जिल्लानि थागिरि आरो बरपेटा जिल्लानि जयनाल आबदीन। सासे सुबुंनि सिनायथिखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। थांनाय सप्तायाव गोबां डाकातिनि जाथायफोराव लोब्बा थानायनि दायाव गुवाहाटीआव खमैबो 3 दायनिगिरि डाकातिफोरखौ खानाय जादोंमोन। 3निबो सायाव बेलतला आरो बशिष्टानि खाथिनि ओनसोलफोराव गोबां सानसिम गोबां सुबुंफोरखौ लुथिनायनि दाय दं। 3 सन्देह गोनां सुबुंफोरा अजद होनाय बादिब्ला सनानि चेन आरो बेसेन गोसा मबाइल फनजों सुबुंफोरखौ सिखानि नोजोराव नोजोर होयो, जायखौ उनाव बिसोरो गावसोरनि सोमोन्दोआव फानो होनना खौराङाव मोन्नाय जादों। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।